खुलुमबाय बड' निउज एनबिआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरानो जाबाय 30 सेप्तेम्बराव जानो गोनां आमाफ 22,000 साख्रि रेशन कार्ड गोनांफोरा सांग्रां जा धेमाजि जिल्ला खुंथाय आरो धेमाजि जिल्ला हेल्थ कमिटि। 30 सेप्तेम्बर खालारखालि गुवाहाटीआव जानो गोनां आमाफनि थाखाय टीम इन्डिया आरो इंलेन्डनि गेजेराव जानो गोनां गेमनि थाखाय टीम इन्डियानि गेलेग्राफोरखौ गुवाहाटीसिम मोनफैनायखौ नुनो मोननाय जादों। 22,000 साख्रिनि भेकेन्सिखौ नेबाय थानाय नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम सरकारा 22,000 भेकेन्सिखौ अक्ट'बर दाननि गेजेरावनो दिहुननानै होनाय जागोन होनना आसाम सरकारनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो 7 अक्ट'बर खालारखालि 5,000 पुलिस बिफाननि भेकेन्सिबो ओंखारगोन होनना आसाम सरकारनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जायफोर रेशन कार्ड गोनांफोरा आधार लिंक खालामाखै नोंथांमोना थाबैनो खालामदो। मानोना आधार लिंक खालामनाय डेटआ 30 सेप्तेम्बरावनो फोजोबसिगोन होनना मिथिनो मोननाय जादों आरो 1 अक्ट'बरनिफ्राय जायफोर आधार लिंक खालामाखै बिसोरनि रेशन कार्डखौ दानना होसिगोन होननानैबो फोरमायनाय जादों मिरु सरकारा। धेमाजि जिल्ला खुंथाय आरो धेमाजि जिल्ला हेल्थ कमिटिनि बानजायनायाव मैया आयुष्मान बाब आरो धेमाजि जिल्ला गायसनथाय सान फालिनाय जादोंमोन। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्टसापरि गामि पन्चायतनि मावखुलियाव धेमाजि जिल्ला खुंथाय आरो धेमाजि सिभिल हस्पिटेलनि डिस्ट्रिक्ट हेल्थ कमिटिनि बानजायनायाव आयुष्मान बाब आरो धेमाजि जिल्ला गायसनथाय सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। बे सानजों लोब्बा लाखिनानै मैया थै दान होनाय हाबाफारिबो लानाय जादोंमोन। बे थै दान होनाय मावबादाखौ बेखेवनानै होयो जनाय महकुमानि CDO मुस्रि सन्तानु गगৈ बिथाङा। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरजों धेमाजि सिभिल हस्पिटेलनि सुप्रिन्टेन्डेन्ट बिथाङाबो बाहागो लादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथांमोना लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै हो।